बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय। खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। मैदेर आरो मानसिनि गेजेराव सोलिनाय जेंनाखौ फोजोबस्रांनो बिटिआर सरकारनिफ्राय दिनै सलार फेन्सिं बेखेवदों। गोबाव समनिफ्रायनो मैदेर आरो मानसिनि गेजेराव जेंना सोमजिबाय थादोंमोन। हाग्रा ओनसोलनि सेराव रायजो जानाय सुबुंफोरनि गेजेराव बेखौ फोजोबस्रांनो नाजानाय बायदि बिटिआर सरकारा दिनै मोनसे गोदान राहा लानायखौ बेखेवबाय। बिटिआर सरकार आरो हाग्रा बिफाननि मददजों भेरगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं उत्तर डिमाकुसि बोग्रिटल गामिनि हाग्रा ओनसोलाव सलार फेन्सिं होनायखौ दिनै बेखेवबाय। इएम रनजित बसुमतारीनि गोख्रों नाजानाय आरो इएम दावबायसा बर'नि नोजोर होनायाव भेरगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं उत्तर डिमाकुसि बोग्रिटल गामिनि हाग्रा ओनसोलाव सलार फेन्सिं होनायखौ दिनै आबुं महर मोनबाय। बेखौनो दिनै मोनसे सोमोनां हाबानि गेजेरजों गोदानै सलार फेन्सिं होनायखौ बेखेवनाय जायो। इएम रनजित बसुमतारी आरो इएम दावबायसा बर'आ बे सलार फेन्सिं होनायखौ बेखेवनानै होयो। साहा बागाननि बेलायाव मालाबाबो कमप्रमाइज खालामा। सासे मानसिया माबोरै 300-400 बिगा हा दखल खालामनो हायो? जोंनि मानसिफ्रा हा गैयिनि थाखाय ओंखाम राननानै दङ। लिडार जादों होननानै 100 बिगा हायाव बागान खालामनायनि जेबो जुक्ति फैया। बेफोरखौ जों एक्सन लाखागोन। आयेननि बेरेखा दखल खालामनायनि सायाव फिन खेबसेबाव इएम रनजित बसुमतारीनि गोख्रों राव। आयेननि बेरेखा सरकारनि हायाव दखल खालामनायनि हेंथा गोख्रों एक्सन लागोन होननानै बिथाङा बुंदों। एसएसबि हानजानि गोख्रों संदाननायाव मोसा बिगुरजों लोगोसे मोसानि अंग बोखांनो हादों। सनिबारखालि चिरांनि बिजनी पानबारि खैरोगुरि हादानाव 15 नं बेटेलियन एसएसबिआ मोसा बिगुर, मोसानि अंगफोर बोखांनो हानायजों लोगोसेनो अनसुमा खेरकटारी मुंनि सासे लाइमोनखौबो हमनो मोनो। स्रोद सुलुंनि गेजेरजों सिग्रोमनायाव बोखांनो हायो मोसा बिगुरजों लोगोसे मोसानि अंग। मिथिनो हानाय बायदिब्ला 1 सप्तानि सिगां मानास माहारियारि हाग्रामायाव मैहुर खालामखुमादोंमोन। बोखांनो मोननाय मोसानि अंगजों लोगोसे हमनो मोननाय मैहुरजों लोब्बा थानाय अनसुमा खेरकटारीखौ हाग्रा बिफाननो गथायनानै होयो एसएसबि हानजाया। बिराद बाथौ आर'ज आरो खेराइ फोरबोआ दिनै जोबथा सान। दिनैनि जोबथा सानाव बाथौ थानसालियाव सानसे खेराइ फोरबो होनाय जागोन। क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय ग्रीन फिल्डआव 3, 4 आरो 5 मार्च खालाराव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजानाय बिराद बाथौ आर'ज आरो खेराइ फोरबोआ दिनै जोबथा सान। हाबाफारियाव गोबां बाथौ सिबियारि रायजो राजाफोरा बाहागो लानायजों लोगोसे बर'नि गुबुन गुबुन गौथुमफोरनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानायजों लोगोसेनो गुबुन हारिनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों।